दावरिलि थुराव जों दावलायदु आइखाना जों बाबिलि अभी मजा आएगा ना भिड़ो जुथाय रायजोआव सिखाला उलिनिं फाइबुखा दिनै जि लोकेसन नुबा निं थारमानेखा बारा फाइबा नादि थाइमोन फाइबा उलिना याव आरो जिरिं दो एबो आरो जिबा जाखा नादि नो आरो जिबा सिलामा निया हो नारस कदे बुरुनि सामजिर हायबायरा दिनै लाबोदे सिखाला नहा स्पं सावसिगिरे आबायथुबो फ्लाइ थांदरखा आरो आजांथुबो स्कुल थांदरखा अदेबानि दिनैला जिं सुराम दायरावबो सुराम दां माने जोंला खालि सिंस्रि जों हाथिबारिसिम दां मस्लायबा अबानि दिनैला सुख्रि बसायसे दाना फंस थांमा आरो दिनैला नहा सिसुंगिरि दाउनो दं हनो दं बुरन दं अदेबानि नहाबो रंसिबालाय दंबा आं हावजां आरो दहा आंनो जाहा निखरनि बारि उराहा बुरुनि सामजिर फायबा आरो इलि हाजरा माय हाबा निं मोजां दिन जाथिं आसबार जाफायखिबा आं निसिने जाबि खोनारिया ब्लावखा अदेबानि दिनै इलि बानिं निसिने आं जाखाबो जायाबो सत जां मोजां दिनखे जाबि खोनारियाबो नां सिखाला निं सामजि आं रजाबनांखौ ओके सिखाला दहा आं रजाबि खोनारिया नां निसिने दहानि रजाबथाय जाखा इसाब दे सिखां हातां हालाय दे दा माय ग्राव हा दो एग्जामफोर गिसा नां सिखां हा ग्राव दे मायथाइ वा मायथाइ दो जाहा दांखायलायबा बुरि हाना फेर उलिनिं बुसि सिथार गरलाय फिनखा ग्राव दे गिनि जां नुग्रां सिनेमा थांजर जायखा दे साइलायखा निमा बारानि नग्रानि हादिसान बावदो हाय बला आं सा साइलाय बालाय जाखालावदा इयाखौ सिलामु त सराव सुया लाजिनु खाला बावदो उलेबान जाफैगर जावा माग्राव दे खालायदो आइखाना जों बाबिलि दिनैनि साइरावलि बासायलि दिनैनि हरावलि बहरलि गाजावनि बा बासायसि गुफुरनि बा बहरसि हायलायलाय बासायखि बुखि माइखालाव हाय दिनैनि साइरावलि बासायहा दिनैनि हरावलि बहरहा हाय बाबिनि जा आजा जा गिनि जांसे खामजरा गिनि जांसे संजरा हायलायलाय बासायखि गोजाव जामो सालायबा गुफुर जामो सालायबा बुबो मायना हाय दांफ्लाय जिमा थिबामु दावफ्लाय लायमा थिबामु दा बेरानि दावयाबो लायरे दिनै रायबायाबो लायरेब जिरायबा सायलायबा दा बेरा दावया सायलायबा दंमानि आइबा जा जिजा आजा जा हागौमा हागिबे जामायबा जिखौमा जिगिबे जामायबा आयना फारिया मानि बाबिलिखि बावहाबो खासिलि खाबायहि दा सायलायदु दहाला उलिनिं आन गिदिं फांला रिलेसना जामबोरखा उलिनिं दहा फायबुनां दहाला माइसिंला जामबुखा उलिनिं जलांबा सायलावगोनखे थाइसिलाय आन गिदिं फां जाखाबो जायाबो निसिने जाबे उलिनिं खोनारियाबो नां हाय जलांबा सायलावला फायबुखा माइसिंमा हरगालाव लायलांखा हायदाग्लायनि मायथाइ रे मायथाइ गदायहा दावरिलि थुराव जों दावलायदु हाय दावरिलि थुराव जों दावदु मिसाय सा थुराव जों दावदु हाय हागेरा हायावनि
hangbudu daurili thurau jang thangdu hai mai there gadai ni barka dai mai there gidi dai hai barga dai barkini jingla hi zigadai bukheni jingli hai daurili thurau jang jingdo ba magira dangbu ji jingdang ba hai咱们打直接做办，俺们不接着这边去，哈。 खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया Kalau jadi video rilis ni ibarat ang misalnya arjabi kenari yang lauka, udah amu udin pun sini kenari ya begari amu seling yang lauka, ada pun si karang ke try try apa karang bedi hes kali nongkona ibarat kita sambil jual korang kita kom zakah borang si ang kenari apa, ada setelah jadi ini hajar mai mana sini kenari apa, ada yang dua ang lining ibu burung kepin noha ni lampin maka, ada noha ang semalang doko, hunun arp semalang doko, tahu mai ba, semalang doko bani ang jadi video kau anggaran sama kau ada ang ramai kan isi asal kerja mai itu sekarang sama fly kan tu kuke gerilai waimu gerilai kayak apa kerja cara kau bisinga asli tu kunang khas kau tu kunang palai jaba hames mungkin ini sekarang tu kuke besar ke klien itu sekarang sawari geridu mana ram pasar tu ang ibarat wa beli besar klien tu ang asal thangas kamu lagi asal kerja dong orang palau sih, napa nih ramai mah besar banget na, orang bener nama. Sekarang kalau lot saw ya dore, Honda saw ya dore, sebenarnya kalau lot saw bang dore, semua hanya sebaya, tu kukila kerem kibona, alih sini yang sini boleh nih, hanya sekarang jamnya ya tu kuke besar kali tu sekarang, ada bani tu gerilai, wayam gerilai, hamsa orang tu si, hamsa pay bahajar si nih, ada bani tu gerilai, wayam gerilai tu nara, sing khasa ini nih, boleh nih sehari hamsa dong bahaya, boleh dong mana dulu kerau, sekarang ada jang jadi video kau anggaran sama lah haraja, Jai Hind.